हिसाबै जोङो दा सफैबाय लकेसनाव सफैबाय नै गोबांथार बिहिर जानानै दङ नै ओरैबो सफैबाय नै फैगासिनो दङ दा नै बिसोरो जाहैबाय आंनि मानसिफोर गोजा बिसोरो गासिबो माने आं जे गारियाव फैदों बिसोरबो बे गारियावनो फैदों माने मोनसे गामिनिनो जोंनि गामिनि जोंनि बिसि हिसाबै दा जोंनाव नैबाहाय दङ 61सो नैबाहाय दङ आरो मोनसे गारियावहाय ओमफ्राय गारिया जोंना गंथाम दंफैयो लोगोफोर थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो माबायदि जायो थ' दिनै आङो फार्स्ट टाइम लाइभआव फैदों स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो औ नामा खिथाहैबानो जाबाय सोर खिथाहैदो ज' लिरबाय खेबसेनो औ ओइ आदा दफायन मादो लिरदो गामिना नोंसोरनि गथ'फ्राबो ज' लिरबा जाबायनो औ लिरबानो जाबाय नामखौ मोनथिनाय नङा दा नङाबा दा ओंखायनो नोंसिनि नामखौथ' मोनथिनाय नङाना बबेनिफ्राय फैदों नों बबे जायगानि सिखादानि बबे सिखादानि माजिगाव बयरालि मावजिगावनि नोंलाय नों बबेनि नों क'क्राझाराव फैनानै नों दा माबायदि मोनदों मोजां मोनदों खुनु टेनसन गैखायाना जोंना गैया इउ पि पिएलआ लं लिभ ना लं लिभ लं लिभ दे खौरांलाय लं लिभ मानि लं लिभ मोनलाय मानि मोनलाय इउ पि पि एल नि आदसा दे खौरांलाय इउ पि पि एल लं लिभ इउ पि पि एल नि लं लिभ खौरां होन खौरा जाबायलै बिथाङा आदिबासिसो बर'खौ एक्सपार्ट नैबे बर' रोंखागौना नोंबो ना रोङा रोंगौ ना नै बर' पारफेक्ट जायो बिथांमोनखौ लाइभआव लानानै नै आङो दङ लाइभआवहाय दङ नोंथांमोना नायलांदो जेसेबां हायो आं लाइभआव खिथालांनो नाजागोन दिनै आं लाइभआव फैफेराखैमोन आरोना गाइसमोन थ' दिनै फार्स्ट टाइम लाइभआवहाय साबसे नायखो आं मोनथिया जिखुनु आङो लाइभआव दङ थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो जोङो दा क'क्राझाराव दङ हाय बोलेन Hai. Hai Bu. Gaरि थाखोनि क्लाबफोराव नायनो बर'फोरनि गेजेराव बुंब्रा मा बिसोर बुजियाखै हारसाफोरखौ जोंहा माहाय होननानै दा बिसोर बांद्राय बुजियाखै ओइ सोरजों रायलायदों नोंलाय ना सिख्लाफोरजों रायलायदों लोगोसेफ्रा बेंगालर दा जों अबाव दं दुबाइआव दंना सोरो जों औ मानसिफ्रा नायनानै सोंहरथोंसै जायगायाव दं नायदो लकेसन माबायदि नै दुबाइ
स' लोगोफोर आङो लाइभखौ एसेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना दा नुबावगोन आङो दा एसेखिनियावनो दोनथ'नोसै ना थेंक इउ स' माच